Hi guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि हरनि समाव गोदान भिडिअ बरायबाय। दिनैनि ब्लग भिडिअआनो जादों हिन्जाव गोदान लाबोनायखौ माने बरायगोन। आच्छा बे बरायनायखौ माने आं नोंसोरनो खोन्थिनो नागिरदों आरोना। एबार आं मन्दपखौ देखायग्रोगोन फार्स्टआवनो। गाइस नायबानो जाबाय हरनि सम आरोना। गाइस एबार हिन्जाव गोदानखौ नुसिगोन। नायबानो जाबाय। नैयाव सब ज' दंजोबो आरोना गासिबो। बेयाव जिरायफैगोन माने। दा देखायनो थांगासिनो नोंसोर दामगिरिफोर। दामजु दामग्रा खाम सिफुं। होद नोंना मा उल्था मोजां दामब्रा। इउटुबावसो नुगोन बेखौ इउटुबाव। बिसोर दामगिरि आरोना। सानासालियाव जिरायजोबदो गासिबो। गाइस एबार हिन्जाव गोदानखौ नायहैनि। गाइस एबार नायबानो जाबाय हिन्जाव गोदानखौ नुसिगोन। नै हिन्जाव गोदाननि आथिं सुगोन। दे नैबेनो बरायगिरिफोर गासिबो। मा फिल्म बनायनो बायदि जोङो एलबाम सोरबा मोसायोबा मोसाहैयो। ओइ सिङाव थांनानै लायदोब्रा जाम्बा खुरु बिथिंजाय बुंनो खाथियाव खाथियाव खुरु ओइ नोंसोरो साइड जानांलाय साइड जालाय नोंसोर साइड जालाय गाइस जोंना आब'आ बेनो। आब' माइ सात जाना ब्रा मानि जि नोंसोर मानि जि सिगां सान्थोरफोरा गाइस जोंना आब'आ बेनो। उनावहाय मोजाङै नुनो मोनगोन। दा मोजां देखायगोन आरोना। दा ओरैनो सिम्पोल। दे मा फैदो दे फैदो बासनिया लाबोगासिनो दं लाबोगासिनो दं। फैदो र' ज' जाथों। हाबबोबाय थासै दे दांगुराफोरा बेखाय ससे थाबायना फै बेसिम गेटसिम गेटसिम फै। र' ज' जाथों र' बरिया हाबनांगौमोनलै एसे। है दाम हाबलांदो हाबलांदो। माबोरै लायनोसै लागो Bek saja. Boh warna mana? Hoi.
Gaser जाबाय आरोना सङा नैथिंहाय मोसागिरिफ्रा मोसागासिनो